खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जोङो दायो हाबा जानो थांनो ओंखारदों आंनि हासबेन्डजों आंजों, ओमफ्राय लोगोसे दङ जोंनि आगै, ओमफ्राय जों साथामजों थांनो नागिरदों। बिराद लेट जाबाय, अखाबो हागासिनोमोन ना जोंनियाव, इनि थाखायनो एसे लेट जाबाय आरोना। ओमफ्राय होमबाबो थांसै दायो। ओमफ्राय हाबाया जाहैबाय हासबेन्डनि लोगोनि फंबायनि हाबा आरोना। स' नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। दिनै हाबा जाना फैनोसै, बिराद गोबावनि उनाव दिनैहाय माने हाबा जाहैनोसै आरोना। हाबा जाथारिया गोबाव जाबायमोन। स' नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला। आरो आंखौ माबायदि नुदो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा नोंथांमोना बयबो। इथ' आंखौ हद्दाय इदिल' होनो, नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव माबायदि नुदों आंखौ। रेनकट लानि र' ला मा जाखोयो? थांसै दायो, उनाव लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ। दायो नै जोङो न'निफ्राय ओंखारबोनानै नै दायो सकआव दंफैथ'यो, गिफ्ट दखानाव हाबदों नै। ओमफ्रायो थांनोसै, सान्दुंआबो दासो एसे दुंदों नै, बिराद अखा हाखाबायना। दा हाथ'नाय नंला, एसे सान्दुं दुंबाय, बेयावनो माबार थांनोसै सान्दुं एसे दुंनायावनो, नङाबा सिजालांनांगोन। गिफ्टखौ लानानै थांसै। एटु एटा तु पेकिं करक অলপ সোনকালে বিৰাট দেৰি হ'ল। Kayo mobile niya na lo. Mobile mah beli. Kasi para barang siya lang minsan. Kayak buaya sih. Buaya itu mau देखा नहीं কিন্তু बहुत बुरी PUBG खेलने बारह तरह ना. Hanzai, nih. Bisa makan. Kurang kelingan lain dong. Ayo pun mana untuk saya kenang beliau. Kena kelingan ini. Kurang cuma dong kok. Jokot ni modal. Dari nai. Nah, modal ibu. Woi, busuk nih ini. Sama. Ada di sini. Sisi. Greto. Ini suka.
नै दायो जोङो ओरैनो दसे जिरायखांनानै रायलायखांबाय एसे ओमफ्राय दायो ओंखाम जानो नागिरदों जोङो नै ओंखाम जाग्रायाव फैबाय ओमफ्राय नै दायो जाखांबाय ओंखामखौ जाखांनानै जोङो ओंखारबोबाय ओमफ्राय भिडिअखौ आगैयासो लादोंमोन नालाय बिदि जेबो ओंखाम जानाय आरिनायखौ लानाय जायासै आरोना ओमफ्राय आंबो थोनासै लाबाय थानो ओमफ्राय जाखिनि दंमोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो ओमफ्राय ओंखाम जानायफोरखौ लायासै आरोना आं जे बुंदोंमोन ना आंनि हाजबेन्डनि लोगोनि फंबायनि हाबा होननानै ओमफ्राय हाजबेन्डनि लोगोआ नैबेनो नैबे आं मबाइल होनायानो आंनि हाजबेन्डनि लोगो आगोल सेंग्रा समनिनो लोगो आरोना बिसोरो ओमफ्राय हाजबेन्डनि फंबाया नैबेनो गुफुर गाननाया ओमफ्राय नैबे आर'नाइ लानाया ओमफ्राय बिसोरनिनो हाबा आरो आंनि हाजबेन्डनि लोगोनि फंबायनि हाबा आरोना नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना Dela. Masih yang ulangan ini dia. Masih dan polisi apa? Baru. Isirku sudah cemburu. Ada jangan. Apa sih kalian baru? Apa sih? Hei. Apa kalian? Ang itas ko ba? Yan yun na. Yan yun na. Asyik ba? Sabi niya? Dạ, uống một lần đấy. Một lần đấy thì sao? Hansan. Bayang mahal coba? ओमफ्राय नै ओंखाम आरि जाखांनानै आंथ' बिराद देवानिखाना जोंहा सानैबो बोराय बुरि ओमफ्राय नै दायो आं मोनफैलायबाय जोंनि आदा बाजैनि न'आव आरोना बे हाबानि गामिनि खाथियावनो आरोना हाबा जों जि जायगायाव हाबा जानो थांदोंमोन बे गामि खाथियावनो आरोना ससे फैनांगौ ओमफ्राय दा आंनि हाजबेन्डआ माने बे हाबा लोंहानावनो दङ आरोना गावनि लोगोनि न'आवनो ओमफ्राय आङो दा नै आलासिनाव दंफैयो आदा लोंहानाव दंफैयो आङो आंखौ सासे आगैया दोनफैबाय आरो आंनि हाजबेन्डआ दोनफैनो होबाय नालाय ओमफ्राय नै दायो मोनाबिलिनि साहा लोंलायबाय फैग्रा फैग्रिनो एकदमबारे ओमफ्राय नै जोंहा आदानि बिमा बिफा आंबो मा बाबायानो लिङो ओमफ्राय दा मोनाबिलिनि साहा लोंगासिनो खोमसि जाबाय आरोना मोनाबिलि जाबाय नालाय साहा लोंनायावनो ओमफ्राय दसे रायलायगौ मानियावनो एकदम मोनाथारबायानो आरोना ओमफ्राय दाथ'
मा भिडिअ खालामबावनो दा मोनाखाबाय नालाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय जायफोरा जोंनि चेनेलाव गोदान बयबो अननानै साबस्क्राइब खालाम ओमफ्रायो लाइक खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो कमेन्टबो खालाम ओमफ्राय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय